बयनिसिमबो खुलुमनाय बावहरनाय थालायबाय। बिसोर दाननांगौ नै जोंहा बिसोरा फानजानाय जाबाय जोंना दाननो फैदों बेखौनो दाननो फैदों नै बिसोरो फानजानाय जाबाय सासे दानगासिनो। बिस्रा फानजाबाय गोजौ गोजौनो नै बिसोरो मानि सिगां खिलिग्रोनाय बिसोरो देरग्रोबाय दा बेखौ दानग्रोबाय आङो माने बेखौ दानोब्ला नोंसोर गोरलै गोरलै दंना नै दे बिसोर गोरलै गोरलै दंना बिसोरो माने एबार मोजां देरबोसिगोन आरो गिदिरखौ दानबाय नालाय बेनि थाखायनो दा बेथ' फानजानायानो जाखाबाय गोदैया खम अब्लाबो फानजानाय जाबाय देरबाय जौबायनो बियो मानसिनि जौसिन जाबाय ओंखायनो दा बेखौ दानग्रोबाय आरो बेखौ दानग्रोनोसै। नै बेबायदिनो कुवालिटिया आंबो दाननोसै नै भिडिअखौ मोजां मोनोबा जोबजासे नायलांबानो जाबाय। दाननोबो मोजां बिलाइआबो जा जोयो हायजोबो मोदोमफ्राव दाननोलाय थबबो मोजां। मैया खनसे फानहैखांबाय जुइस बानायग्राफोर बिहरदों दिनैबो बिहरबावदों बेखौनो दानदों। गोरलै गोरलैयानो डिस्टार्ब खाथि खाथियाव दानफा जानाय जायो दानफिननो नागिरो। बेखौ दानखांबा नै बिसोरो मोजां देरफिनसिगोनलाय बिसोरो गुसें जाबासो मोजां देरो नालाय बांद्राय गुबुंबाथाय देरख'वा ओंखायनो देरख'नायखौ फानहैनोसै। गैया गिदिरफोर नै मददनो हायजेजोबो खिन्थु बुरजा गायोबा फैसाबो दं आरो खस्थ'बो दं आरो फैसाबो दं। डिस्टार्बथारलै नै एफा मोजां मोजाङै जौखाबाय खनसेनो दानजानो नागिरा बे गोरलै गोरलैयानो जौनो नागिरो। बिलाइआ सिथानो
बेनो जाथ'बाय थोथ'बाय बेखौ हैगोनसै। दा बियो रेडि जाबाय थांसिगोन बे सानसुफोराव गारियाव दिखोनसै। गारियावबो दिखोखांबाय नै। भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार खालामनानै होबानो जाबाय आरो गोदानै फैदोंबा साबस्क्राइब खालामनानै लादो। दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै बाय बाय।